आखैमोन हिल सेन्देल गानना दा फै नै अन्थाइफ्रा बोरैबा गालिनानै आथिंफ्रा लोरिगोन नै रायजोफोर पुष्पानि शुटिंआ नैबे दंफाङावनो जादों लांगुर awesome hit karna नै दंफांनि दालां वाव काकिया रिजर्ट होननाय आरोना इयो ओरै मोजां ना मोजाङानो जायगाया जाहैबाय महात्मा गान्धीनि चेनेल बेयाव बे जाहैबाय आंनि योगा। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलोंडास लाइव के न्यू एपिसोड में। रोना भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। आज का एपिसोड कुछ अलग ही जगह में हम घूमने जा रहा है। मौसम का सीजन है ना, ठंडा ठंडा बिल्कुल। लोंडा भाई अपने लोंडिया को लेके निकल पड़ी और हम जाएंगे एक जगह में। उस जगह का नाम है ककईजाना। मतलब उधर लकी है तो गोल्डन लांगूर को भी देखने को मिलता है ऐसा बोल रहा है। तो फिर चलिए लोंडा भाई के साथ आप लोग भी। फाइनाली जों फैयै राखालदुबि सफैबाय। एबारहाय राइट टार्न लानांगोन, मानो होनब्ला बियो गलपारा रडजोंसो थाङो। फैयै जों सफैबायानो। वेलकाम टु काकाईजाना। लामाया बेजों थाङो आरोना। दायो जों ओरैजाय हाबलांनोसै सिङाव। जों ओरै पार्किं दोनबाय, ओमफ्राय नै पार्किंनिया मोनसेयाव टु हुइलाराव 10 रुपिस आरोना, ओमफ्राय एन्ट्रि फिसा सासेयाव 20 रुपिस करो। ओमफ्राय खाथियाव नै दुकानबो दङ, इयाव मेथाइफोर लानो हागोन, चिप्सफोर। ओमफ्राय गेटआ बेनो आरोना। वाव, दा जों ओरैहाय हाबलांसै। वेलकाम टु काकाईजाना। हाबजेननाय लोगो लोगो नै मोनसे माबा मोनबाय आरोना, रेस्टुरेन्ट आरो काकिया रिजर्ट होननाय आरोना इयो। ओरै ग्रिन हाउसबो दं। ओमफ्राय नै दा क्लस इयो। ओमफ्राय नै इयाव फैनानै माबा रिजर्टआव जानोबो हागोन आरोना। बर्थमान दा इयो अक्ट'। नै दैया जि बरिया स्राय स्राय बोहैदों। दालाङाबो डेन्जारखा, औवानि आरोना। जायखिजाया जोङो ओरैजाय बेरायहैबावनोसै। दा जों हाबनानै एसे नायनोसै। लाखि थाबा गल्डेन लांगुरबो नुनो हागोन आरोना। नै सब लोगोफ्रा गासिबो लन्डा गोजा आरोना, साक लन्डा। माथो होनबावनो, जायखिजाया मोजां मोजां माबाखौ देखायलांबाय थानोसै नोंसोरनो। नै दंफांनि दालां, वाव, कालाराबो डेन्जार। हिट लखार। औ लाख साबसो ने हिट। वाव, नैयाव बिबारबो दं। गाना हिट जादोंमोन। देनांयो बारग्लांबाना बरिया नुगोन हिटनो। दायो जोङो ओरैजाय थांग्रोनोसै, एसे नायहैनोसै। नै मोसौ खादोंमोन मालाय। हिट लखार। नैबेयावबो बिराद बरिया उखुमनि माबा होलायदों आरोना, जिरायनो रेस्ट लानो हागोन ओरैबो। ओमफ्राय जागाखौ जेबो दा नस्थ' खालामा। माबाफोर जायोबा नै इयावनो डास्टबिन बायदि दंखायो, फोसाबग्रा माबागोन आरोना मानसिफ्रा। ओमफ्राय पिकआप खालामनानै उनावहाय बेलेगाव गारहैगोन। ओमफ्राय नै ओरैजाय जिरायग्रा बानायना दोनदों आरोना, बिफां सिङाव बरियानो। ओमफ्राय नै झुला, ओमफ्राय नै लोगोसे जे बिफां दंबावो। नै ओरैजाय बा मानसिफ्रा नोगोद ना हमदों, मोनसोदों खोमालै। दै दाहाराव ना हिट लखा, डेन्जार। लागाव बरिया। मजा मोजां ना?
Jangan ada dia. Lihat Sahara. Tergadin sana. दाथ' अखानि बोथोर नालाय ओंखायनो एसे दोमैले खोमसि नुदों बिफाङाबो जायखिया नै हिटल'खा होमबाबो मोजां जायो आरोना बिदि अखा बोथोराव एसे बेरायनो माने रुमाव बेसे थाबाय थानो बरिं मोननानै एसे बेरायफैबाय आइ सुलेबावसो नैयाव नैयाव फोथार दङ एसे फोथाराव मोसौ खागोन नै फिथाइबो दंलायबावो वाव बिफां माबा बिफाङावनो आरोना हिट नै ओरैबो दालां दङ दालांनि कालारा सेमानो फुरा हाजोजों एटाच सोरबा ना सारदों ना मोनसोदों खोमा वाव नै नायाबो गोरलै बरियालै फ्राय जानो हिट जागोन जाय नै फुरा हिटखार औवा स्राय बिफांजों तामाम awesome वाव awesome बिफांफ्रा नायदोंना हाजोआ फुरा क्लिन आरोना माने साफा आरोना ओरैबायदि साफा खालामनानै लाखिदोंना हाजोखौ बिफांजों बरिया हिटल' नुसुखादों ओमफ्राय नै साइनबर्डआ नायनानै लादो फुरा हिट ओमफ्राय जोंना लोगोफ्रा फैगासिनो बरियाखा आरोना बिफां स्राय फुरा ग्रिन हिट फैनानै बिराद मोजां मोनबाय जोबथा मोजां आरो फुरा हिट सब awesome आरोना गासिबो हिट बिफाङाबो बरियाखा आरो मालाबा बेयाव आङो खेबसे गाखोनायगोन आरोना नेक्स्ट टाइम फैबा लाफाय किमास itu sana wow Balabutia sih mereka apa buria hasil oh jelana sih gini barau nih nabi rasmi barau jelana pergi gini deh oh dasarnya ang mau kamu pergi leh nilai mana salde ayo saya sarelana nih mana jawaban nih tuh na ar nilai saya nak kasih Exahit. ओमफ्राय जोङो दा बेयाव नायनानै एसे मोजां मोनफैबाय आरोना एसे चिल आउट खालामफैबाय जायखिजाया बेनोसै हिट ना मा होनो गल्डेन लांगुर स्ल' सालदे खामान खेबथारदों बैनि लांगुर गल्डेन लांगुर फिसाबो दङ गिदिरबो दङ बैनि फिसाफ्रा बैनि गल्डेन लांगुर ini मावगासिनो फाइनालि फैयै जों गल्डेन लांगुरखौ नुफैमारबाय आरोना जायखिजाया हिट फाइनालि जोङो फैयै लाकिबो दं आरोना गल्डेन लांगुरखौ नुनो मोनमारबाय जोङो रियेलाव केमेरायावसो मोजां नुगोन ना नुवा बेखौ मिथिला खिन्थु जोङो रियेलावनो नुबाय आरोना जायखिजाया थाम्स आप औ जिरायग्रा होनाय मोनबाय इयाव औ
टुरिस्टफोर फैब्लाबो जिरायनो हागोन जिरायग्रा आरोना इयाव बरिया जागोन गोलोम बोथोरावबो जिरायनानै अखा बोथोरबाबो अखाबाबो इयाव जिरायनानै थानो मोजां जागोन आरोना नैयावबो ट्रि हाउस बानायगासिनो देख ब्रिज देख हिट नुदों हिट असम लागाम ब्रिजआ हिट Ada seksi water. Lihat. नै जोंना ओरैजाय मन्दिर दं आरोना जय बाबा नै ओरैजाय थांनानै ओरैजाय मन्दिर मोनहैगोन जोङो इयाव गाखोलांथ'ला जों ओरैजाय थांनानै वाटारफलखौ नायहैग्रोनोसै सिगाङो ओरैजाय नै साइन बर्डबो दङ फरायनानै लानो हागोन ओरैजाय फिसा दै बोहैबोगासिनो आरोना आरामनो हाजा खिन्थु हिट बिफांजों ओरैजायनो थांनांगोन आरोना जों दा थांनानै वाटारफलखौ देखायहैगोन नोंसोरनो फिसा फिसा दङ ini hai langgur golden langgur ini tengok hai golden langgur क्या खा रहा है खतल खा रहा है हाँ आजा आजा इधर सेल्फी लेने गुप्तो को करने आजा langgur langgur golden langgur ada kabdia deh hidup mani salah lang gue. Sampai jengar jauh waterfall pasnya dau kelanggasnya. Ayo kegem dong kayak yo nih. Ini lanjut aku gusung level. Pilek nih ya. Oh. Ini tuh sampai tuh. Ini pilek tadi. My father is monkey. Wih nih. Agaimen, hill sandal kan ada apa ini? Untai pra, berbeda kali nana action pra lerigen. Jeng bayi simpul kan apa? Agaimen. Kenapa na? Jeng na, sansuma apa ya mah hendeng, dah karena agaimen. Kali nane gahi nane guli benang gua biau komjar lah zagan. Nixir birat kostumun guna agaimen. Jika dah kelam deh, hill sandal kan anda peka. Simpulin pemba. Nei, rajaफोर, पुष्पानि शुटिंआनो बे दंफाङावनो जादोंमोन। What? जेला पुष्पाया ओरै गाखोलायनानै दाननानै ओरै ज्राव हरदोंना बैयाव। बेयाव दै दंमोन, फुरा दै दंमोन। ओमफ्राय दा दैया रानलांजोब्बाय। बेनोमोन आरो पुष्पानिया फिल्मा। लामाया ओरैजाय बरियामोन। Wah, fura fogi nih, agensiaw. Hi, lokale. जाहैबाय महात्मा गान्धीनि सेन्देल बेयाव बोरैबा थालांदों मानसिफ्रा नायनो हागोन बेबो थाबाय थागोन सोरबाफोर फैबा बेयाव मोजां नायलां आरोना रायजोफोर बाव थाबायनांगौ माबायदि थाबायनांगौ नाय दे ओरैबा ब्राद ओरै Nugget mengwet le, nugget mengbaik, apa kejauhan, kakek nugget setarang, kakek juga. Oरैनो थांनांगौ बे साइडजों नै सोरबा थांदोंमोन फैबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो आरो दायो जोङो ओरैजाय थांगासिनो ओरैजाय आरामनो
जों नायनोसै जोंबो काकाई जना का वाटरफॉल हम लोग भी देखने आ गया इधर एकदमबारे हाग्राबारि लखा साइडआव ओरैजाय बारसिनांगौबाथाय सेस लख्राफोर फैनानै बारसिनांगौबाथाय सेसलै जों आयाव जायगाया वाटारफल नायनोनो जों अबेजों गाखो फैनाङा आयौ मेंगुजोब्बाय आरोना गोजौखा ओइस पुष्पानि आइदै मेंगुजोब्बाय औ जों गाखोबोदोंमोन ओइ सासेया मेंगासिनो आरोना बे जाहैबाय आंनि योगा खालामग्रा जायगा मिथिबायना नोंथांमोन आंखौ साननाङा मोरै जाखोदों फाइनालि जोङो फैयै दा काकाजनानि वाटारफलखौ मोनफैबाय आरोना साक्लन्दा बिथांफ्रा दायो नोंसोरनो देखायनोसै काकाजनानि वाटारफला माबायदि होमा नायनानै लादो खालामबाय ओमफ्राय जोङो थांफिननोसै आरोना बेनिफ्राय दायो इयाव माखासे रिल्स बानायखांबाय आरोना ओमफ्राय जों दा न'आव थांनोसै ओंखारबाय टाइमाबो जाबाय नालाय 5 PM जानोसै ओमफ्राय जों बेनिफ्राय ओंखारलांसै काकजानानिफ्राय होमब्ला दिनैनि एपिसडखौ बेयावनो फोजोबथ'नोसै आरो नै उनाव लोगो मोनगोन नेक्स्ट एपिसडजों लोगोसे साक्लन्दा बिथांखौ बाय